खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। गोरिब सुबुंफोरनि नखराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। कंग्रेस राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरनि मुङाव थानाय स्टेडियामनि मुंखौ सोलायनांगौ बुंदों मन्थ्रि पीयूष हाजरिका। रङियायाव गुबुन रायजो फारसे थांनो नागिरनाय सा 22 लाइमोनफोरखौ पुलिसा हमदों। मानास हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय खुलिना होफिनसिगोन। भबानिपुराव उफ्रा बिसायख'थि जायोब्ला अगप दोलोआ बिजाथि होगोन। बिजनियाव सावस्रि जोथोन लानायनि आगान चिरां पलिक्लिनिक आरो डायग्नोस्टिक सेन्टारखौ बेखेवबाय। एससि फरायसा आफादा शिबसागराव अखिल गगैनि हेंथायै खुद्रिखांदों। गवालपारानि दुधनैयाव गोदान एसअपिखौ लानानै गलादारफोरा गोजोनाखै। उदांस्रि साननि सिगां आसाम अरुणाचल सिमनायाव गोबां हाथियारजों लोगोसे 4 नागा थिउरिया हमजादों। काजिरङा हाग्रामानि 37 नं राजालामायाव बांद्राय गोख्रै खारनाय गारिया जुरिमाना फोनांजागोन। आरबिआइनि गोदान नेम एटिएमआव रां थायाब्ला बेंकफोरा होनांगोन 10,000 जरिमाना। दानिया आबुं रादाबखौ फरायदों जों दैजि मुसाहारि आरो उपमारानि दैमारिया। दिनै कक्राझार जिल्लानि देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय बिसमुरि जावलियापारा आरो बालागावनि बासपारा गामियाव गोरिब सुबुंफोरनि नखराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि आगान। बिटिआर ओनसोलाव निखावरि सीमा हांखोखौ फोजोबनायनि सिमांजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ अदालगुरि जिल्लानि दाब दाब जायगाफोराव दावबायना गोरिब नखरफोरजों लोगो हमलायनायनि उनाव दिनै कक्राझार जिल्लानि दाब दाब जायगायाव गोरिब नखरनि सुबुंफोरजों लोगो हमज्लायदों आरो सावरायज्लायदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला नखरनि सोद्रोमाफोरजों जब कार्ड, PMAY जी बिथांखिनि न', रेशन कार्ड बायदि मोनफुंनाय आरो मोनफुङैनि सायाव प्रमद बर'आ गुवारै सावरायज्लायदों आरो बिटिआर ओनसोलाव फैगौ 15 आगस्टनिफ्राय गंफ्रोमबो गामियाव मावफुंगिरि सोद्रोमाफोरा सानथाम नायदिंहैगोन आरो रायजोआव थानाय गोबां जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांगोन होननानै बुंथियो। आसाम गुवाहाटीआव थानाय स्टेडियामनि मुंखौ सोलायनांगौ होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों मन्थ्रि पीयूष हाजरिकाया। कंग्रेस राजखान्थि दोलोनि मन्थ्रि भुपेन बराया थांनाय साननैसो सिगां मोनसे अजद दैखांदोंमोन। गुवाहाटीनि दाब दाब जायगाफोराव बक्सार लाभलिना बरगहाइनि बेनाराव बिजेपि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरनि मुंजों लोगोसे सावगारि सिथाबना होनायनि सायाव मन्थ्रि भुपेन बराया अजद दैखांदोंमोन। बेखौ लानानै मैया मन्थ्रि पीयूष हाजरिकाया मोनसे खौरांगिरि मेलाव गुवाहाटीआव थानाय स्टेडियामनि मुंखौ सोलायनांगौ होनना बुङो। गुवाहाटीआव थानाय स्टेडियामा आगु कंग्रेस राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिनि मुंजों दं। बेनिखायनो गुवाहाटी स्टेडियामखौ कंग्रेस राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिनि मुंखौ बोखारनानै आसामनि सासे गोख्रों मुंदांखा गेलेगिरिनि मुंजों दोननांगौ होनना पीयूष हाजरिकाया बुंदों। जायनि मुंजों स्टेडियामनि मुंखौ दोननाय जादों बियो सासे गेलेगिरि नङा, अदेबानि सासे राजखान्थिगिरिसोमोन। बेनिखायनो गुवाहाटी स्टेडियामनि मुंखौ आरो दैदेनगिरिनि मुंजों लाखिनाय आसामनि गुबुन गुबुन स्टेडियामनि मुंखौबो सोलायनांगौ होनना कंग्रेस राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ आसाम सोरखारजों बेनि बागै सावरायलायनानै थिरांथा लानो थाखाय पीयूष हाजरिकाया बुंदों। थांनाय समबारखालि रेल बिफाननि पुलिसफोरनि हेफाजाबजों सा 22 लाइमोन हौवासा हिन्जावसाफोरखौ एसएसबिआ हमदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर लाइमोनफोरा गुजरात फारसे खामानि नागिरनानै थांनो नागिरदोंमोन। बिसोरनि गेजेराव 2 लाइमोन हिन्जावसाफोर आरो माखासेया लाइमोन हौवासाफोर। एसएसबिआ अपारेशन खालामनायनि उनाव सन्जीब बर' मुंनि सासे लाइमोना बिसोर सा 22 लाइमोनफोरखौ गुजरातनि गंसे ना कम्पानियाव खामानि मावनो लांनो नागिरदोंमोन होनना मिथिनो हादों। एसएसबिआ सन्देह खालामनाय बादिब्ला बेयो चाइल्ड ट्रेफिकिंजों लोब्बा दङ। फारसेथिं बे गुजरात फारसे लांनो नागिरनायाव सन्जीब बर'जों लोगोसे सासे दायनिगिरि लोब्बा दंबावो होनना खौरांगिरिनि सिगाङाव एसएसबि जवाना फोरमायदों।
गिख्रंथाव कर'ना बेरामखौ नोजोर होनानै थांनाय माखासे समनिफ्रायनो मानास माहारियारि हाग्रामाखौ बन्द' खालामना दोनथ'नाय जादोंमोन। नाथाय दा मानास माहारियारि हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय फैगौ सेप्तेम्बर दाननि गिबि सप्तानिफ्राय खुलिना होफिनसिगोन होनना दावबाय बिफाननि मावफुं सोद्रोमा धरम नारायण दासआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मित्रजोटनि आसाम गण परिषद दोलोआ दाबि खालामदों दि फैगौ समाव जुदि भबानिपुराव उफ्रा बिसायख'थि जानांगौब्ला आथिखालाव आसाम गण परिषद दोलोआ बिजाथि होगोन। मानो होनोब्ला आथिखालनि एमएलए फणिधर तालुकदारआ बिजेपिआव हाबफैनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। थांनाय विधानसभा बिसायख'थियाव अगप दोलोआ एआइइउडिएफनि बिजाथि फणिधर तालुकदारनि नैथियावनो भट मोननो हादोंमोन आरो बै समाव भबानिपुराव मित्रजोट हिसाबै अगप दोलोआसो बिजाथि होखादोंमोन। बेखायनो बे खेबनि उफ्रा बिसायख'थियावबो अगप दोलोआनो बिजाथि होगोन होननानै मंगलबारखालि खर कमिटिनि मेलाव थांखि लाखाबाय होननानै भबानिपुर मण्डल अगपनि गाहाय नेहाथारि शरद देकाया खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। बे खाबुआवनो अगप दोलोनि बोसोनगिरि प्राणजित दासआबो दाजाबदेरफानानै बुंदों दि सिगाङाव जाय दोलोआ जेराव बिजाथि होदोंमोन बै दोलोआनो बे खेबनि खाबुखौबो मोनफिननांगौ। चिरां जिल्लानि बिजनी नोगोर एलएनबी र'डआव दिनै बुधबारखालि फुंनि 11 रिंगायाव चिरां पलिक्लिनिक आरो डायग्नोस्टिक सेन्टारखौ बेखेवनाय जाबाय। बिजनी महकुमानि रायजो राजाया गोजानाव थांनाङा जासेनो माखासे सावस्रिनि जेंनाफोरखौ बेवहायनो नायजानो एबा जोथोन लानो खाबु मोनसिगोन। अदेबानि बे फसंथाना सोरखारनि नङा, गासैबो गावारिनिसो। गिबियाव बे फसंथानाव 7 डाक्टारफोरा खामानि मावग्रोयोमोन आरो उननि समाव गुबुन डाक्टारफोराबो पार्ट टाइम भिजिट खालामगोन होननानै मिथिहोदों। बे पलिक्लिनिक आरो डायग्नोस्टिक सेन्टाराव गुबैयै खोमा, खुगा, सालाइ आरो गन्थं, आइजोफोरनि जेंना, मेडिसिन स्पेशियलिस्ट, पेथलजिकेल एबा बायदि रोखोमनि आनजाद नायनाय लेबरेटरिनि खाबु दं। डक्टर दीपेन दास, डक्टर सुदीप बिश्वास, डक्टर तामागना दास मोनखौ सानफ्रामबो लोगो मोननो हागोन। बिजनी मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि गुनेश्वर गयारी, बिजनी सोलोंसालिमानि गोरायुं डक्टर बिरहासगिरि बसुमतारी आरो 12 नं सुबाइजार बियाबनि एमसिएलए प्रभात बसुमतारी मोनहा जयैनो नुजाथिनानै बे फसंथानखौ बेखेवनानै होदों। दुलाराय आसाम एससि फरायसा आफादा शिबसागराव एमएलए अकिल गगैनि हेंथायै खुद्रिनानै बुधबारखालि धरना होदों। मख'नो गोनांदि एमएलए अकिल गगैआ गावनि बिबुंथियाव एससिफोरखौ बांसिनानो जालिया एबा नकल होननानै बुंदोंमोन। बे सोदोबखौ लानानैनो शिबसागरनि एससि फरायसा आफादा शिबसागराव खुद्रिखांनानै धरना होनायजों लोगोसे अकिल गगैखौ सोंखारिफिनदों आरो निमाहा बिफिननांगौ होननानै दाबि खालामदों। दुलाराय आसाम नाङैनो आसाम सोरखारा फोसावनाय कर'नानि गोदान एसअपिखौ लानानै गवालपारा जिल्लानि दुधनैयाव गलादारफोरा गोजोनाखै। मानो होनोब्ला गवालपारा जिल्लानि खुंथाया आथिखालाव दुधनैयाव लामाखौ बोखावनानै गलाफोरखौ बेखेवनो बिथोन होदों। सानफा राननानै लामानि सानजाहा खुलियोब्ला सोनाबहा बन्द थागोन एबा साहा खुलियोब्ला लामानि खोलाहा बन्द थागोन। बेबायदि खावफा राननानै होयोब्ला बायग्राफोरा बांसिनसो होंगो दोंगो जागोन, अब्ला बेवहाय बांसिनसो खहा जानो हागौ। बेखायनो बेबादि रानालासेनो जाहाथे गासिबो गलाखौ खेवनो होयोब्ला गाहामसिन जागोन होननानै जायगानि गलादारफोरा दाबि खालामदों। आसाम अरुणाचल सिमना लेखापानि ओनसोलनि थिंखुपानि हाग्रायाव आसाम राइफल्सनि मोनसे पेट्रलिं हानजाया मंगलबारखालि मोनायाव गोबां बिबांनि हाथियार गुलि बारुदजों लोगोसे 5 नागा थिउरिया हमनो हादों। उननि समाव आसाम राइफल्सआ गासैबो सिजारखौ लेखापानि थानायाव गथायनानै होदों। हमजानाय थिउरियाफोरा फारियै खुंमा बंसा, जांबां बंसा, असा बंसा आरो राखा बंसा होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो बिसोरनिफ्राय गंथाम NQ-81 राइफल, गं 7 मेगजिन, गर 294 गोथां गुलि आरो मबाइल फन जब्द खालामनो हादों। बे बिथिङाव रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। आसाम पुलिसनि ट्राफिक बिफाना आथिखालाव हादोरारि राजालामायाव बांद्राय गोख्रैयै खारनाय माखासे गारिखौ हमनो एबा होबथानो थाखाय जायगा आथिखालाव अट' इलेक्ट्रनिक इन्टारसेप्शन भेहिकल दोनबाय। काजिरङा, गुवाहाटी, नलबारी, जरहाट, डिब्रुगड़ बैफोर माखासे ओनसोलाव बे इन्टारसेप्शन भेहिकलखौ आथिखालाव दोनग्रोनाय जादों।
काजिरङा हादोरारि हाग्रामानि गेजेरजों थांनाय 37 नं राजा लामायाव जिब जुनारखौ रैखा खालामनो थाखाय आसाम सोरखारा घन्टासेयाव 40 किल'मिटारल' खारहोनो गनायथि होदों। बेखायनो आसाम पुलिसआ बै जायगायाव अट' इन्टारसेप्शन भेहिकलनि जोहै थांनाय 3 दानाव गासै 1,10,40,000 रां जुरिमाना फोनांबाय होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। बे जुरिमाना फोनांनाय रांनि बिबाङा काजिरङानि 37 नं राजा लामायाव फोनांजाबल'। बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायावबो आथिखालाव दंसै। रिजार्भ बैंक अफ इन्डियाया गोदान नेम फोसावदों। एटिएमफोराव रां थायाब्ला बेंकफोरा होनांगोन 10,000 जरिमाना। बे नेमनि बादिब्ला दान मोनसेयाव 10 घन्टासिमाव एटिएमआव रां गैयि जायोब्ला गंफा एटिएमआव 10,000यै जरिमाना होनांगोन बेंकफोरा। बे थांखिखौ सुबुंफोरनि साबसिन राहानि थाखाय लानाय जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिदों। मख'नो गोनांदि बे गोदान नेमआ फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय गोहोम खोख्लैगोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बृहस्पतिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बायदियै गाबोन बृहस्पतिबार 12 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेलसियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेलसियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेलसियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेलसियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ। 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्मा। फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउबआव आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ। 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्मा। फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउब आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो।